हाँ है सर मैंने भी उसको बुला के मीटिंग किया था सुपरिटेंडेंट को भी लेके हमने बात किया था लेकिन वो किया नहीं Tini cengkecula Jompujola Bazaro has jointly visit Fileka, Chini SDM Tongo, Katal, Sumit Kumar Pande, Tai Chini block ni video Tongo, Kamal de Burma, Tai Joto Chini Tongo, Journal ni Vice Chairman Tongo, Sing jointly Kase visit Fileka, Jetta Chin Jompujola Bazarno, Sing Bakia Tesha, Night Hokiti Shaiban. Karan Sing Simano or Jompujola Bazaranka, Kaisana Tongo Jetta, Jompujola subdivision of regulated market. Gomo high actor market, Belak Kasam. Omo development आगे वो खाइजा गया जेमन चंग थांगनाय नुखा गोबां मा दिन सरकार तो फाइनो थांगनि दंगो बाट अ जम्पजन डेभलप खानाय कुनो एकटा किसु मार्केट कुनो नक्सा तैयारी खाइजा गया कुनो ब्लुप्रिन्ट खाइजा गया गम हायरनो जों दिनै विजिट खाइलेका जे विजिट खाइमेन बिसिंतै कायसा ता कायसा बाहायका डेभलप खाइ बाहायका जों बाहायका सिस्टेम खाइपनो जों हमनो तलाङै थांगमोन के जों अरो खानाका जेटा थांनाय 3 बारो टेन्डर ओंखा जेटा सुपर मार्केट नि बगै गा मन्त्री कक सलायके एग्री मन्त्री बाय बावबसो 3 बारो जागबो अलरेडी टेन्डर ओंगै थांका सुपर मार्केट नि बगै किन्तु के छाइमेला टेन्डर ओंखा ना पार्टिसिपेट खाइने करिंखा गभर्नमेन्टै सालायका बाव विजिट खाइपेनै सालायका काहबनि जों तिनि विजिट खाइमान कारणखा बाजारनो जे जों मासो कायसा बायका डेभलप खाइमान जेमन अरो ताबो जों सालायका चिनि जम्पजला चिनि अरो डेभलपनि भिडियो बाव नायफेका अरो कायसा जों ड्रेन सिस्टेम मेन्टेन जता खाइमामनि अब खाइनानि बगै जों किन्तु जों तिनि नायलेका आरता कायसानि कयमुंखबनो आमसे जतो लुकरकनो जों महाय कायसा बाजार मान खाबो चिनि बागै लाख गाहाम हिमानो कामनि बिसिङाव जों बाहायका जतनो मेन्टेनेन्स खाइ जेमन जों फाइनो बाहायका पाब्लिक टॉयलेट कायसापन गाहाम करै को पाब्लिक टॉयलेट न नांखाय आंगान निजिनि एमएलए फानबायपन जों खाइनाय दाय किसा नासिं दिन रक जों कायसा गाहाम पाब्लिक टॉयलेट जेटा पेट रजाना जात माने सिनि माने गाहामखौ एकदम नायथ'खौ जों खाइनाय ताय अरनि मार्केट आव नायखाव जों बेलाय कसाम अम बाइटिं दंखा कमरक खाइजेगा माने साना थांखांके प्रटेक्ट सप्ताहनो 2 बार बाजार दियो बाजार दिन रांखा खागै तलाङै थांगो एग्रि डिपार्टमेन्ट जमा रयो किन्तु सामुं खाइना पुरखे अमुक जों गासिबन खक्सफान जों दिने रां मायांगै दं गमरक प्रोचिन बगै बेलाय अंगनानि कयगा जों दिने एसडीएम साका भिडिअ साका अम इमिडिएटली सल्युशन सॉर्ट आउट खानि नंगतो हाइके जोंते रां रहिया के जों अन बगै एग्रिनि सुपारडेन्ट एसएफआइ कक सालायनाय जों सालायके किसा अपन अफिशियल दिसा आसु कामखौ जों सालायनाय जेटा अबनो और रांनो बाकी युटिलाइज खै चिन अ लुकरक कारण अ जम्पजला सब डिभिजन हंतो अ जम्पजला लुकरक अंखा अम बालाचिम नामकुंगमानि अर गोबांमा वर्कशॉप बाजार दङ ताबनि इनफ्रास्ट्राक्चार जायगा कमनो टेसा गाहाम खानियान बयनो जों दिना जयनलि विजिट खालामनायनि ता सलामना थांगा ताय बोसोर गलेर न सार लुकरकनो दं कक नायदि एक्चुअली ताकासे अर प्रॉब्लेम दङ अर जे नरक नुखना जे लामा अ जे बाजारनि लामा अमंखा ताबो आर्डिनियागो स्टेट आर्डिनियागो म हेनोवर खाइजे कमंखा एमबीसीसी नियागो आंगमनो ति अनेक बार कक सालायके एसडीएम बाय सालायका एमबीसीसी नि डाइरेक्टर कक सालायका इगाय बरक सावबा जों खाइनायमत किनो ताबो खाइजागे गबो प्रोसेस सोलिन दंगो और जगानि मेन का ड्रेन सिस्टम बाय लामा अ जगानि लामा अब बेले हामिया जेमन ताबो साना थांखाय ताबो चिनो चमनगो लामा सोलि दंगो अ लामा सोलिफानो अ जे ओ आंटी सिन्दु कुना नगनि सिमेन ओ ब्रिज रंगांखाय अमंखा एमबीसीसी नियागो इनका अमरा ता कुनो मेंटेनेंस खायना कुनो नाम गन्द करे जों दांतो एसेम्बलियाव सालायै आरो कायसा कमिटि दङ आ कमिटिनि बिसिंदि सालायमान यागोला ताबो एमबीसी नो दिंगै अमबर गसेका जते इमिडिएटली जों खारिनाय कम बगै आंगानि एमएलए फानबो नेक्स्ट टाइमाव जेसक मानसा खायना बगै चेष्टा खाय दङ अब नरपसे नासिंदि आर चिनि गभर्नमेन्टबो जों हमना एप्रोच खाय दङ चिंसि तिसिका आं मिनिसन